फंबाय नोंना नामा मा नाम? आंनि नामा फिलिमन नार्जारि। ओमफ्राय नोङो माबोरै जेनेबा बेबायदि हाबा जाखानाय मानसिखौ माने जेनेबा लानानै बिनि न'खरखौ दंस' खालामखो? बे गोरोन्थियाव जाबाय फन रायलायनानै ओमफ्राय नेक्स्ट टाइम खालामबावगोन नामा? खालामला। मा नाम होनदों? फिलिमन नार्जारि। मा गामि? दौलतपारा लाइमुथि। नेक्स्ट बेनो नों बेखौथ' जुलि जाखानायमोन नङा होमबा? नोंबोथ' जानाय मिथिखानानै नों मानो हाबनाय बेयाव? माने भुल गोरोन्थियाव जाबाय। फनजों रायलायनानै मानानै बेयाव गोरोन्थि जाबाय आरो नेक्स्ट टाइमथ' जाखाला आरो माबाबो जाला जाबावोबा साजा होदो। मा नाम बुंनो? माइनाव बसुमतारी। माबोरै जेनेबा नोङो बे सासे सेंग्राजों सासे नोङो हाबा जाखानाय मानसिया माबोरै कन्टेक्ट जानानै बिदि फैलायखो? बिदिनो मिथिस्लाबायाव रायलायबाय थानानै गोसोआ बायलांनानै खारफ्लांबाय। नेक्स्ट टाइम जाबावबा आरो बिदि जाला। एबार खनसे बिदि जाबावबा साजा होबानो जाबाय। नामखौ बुंनोला? आंनि नामा रजे नार्जारि। गामिया सपनगाव। डिस्ट्रिक्टआ उदालगुरि। ओमफ्राय माबोरै बिदि कन्टेक्ट जानानै नोङो मानो फैखो नों? जेनेबा नोंहाथ' हौवा दंखायोमोन। बिदिनो रायलायनानै बिदिनो रायलायदावनानै गोसोआ बायलांबाय बिदिनो फैबाय आरो नेक्स्ट मोनबावबा मा खालामनांगौ? नेक्स्ट मोनबावबा बुबानो जाबाय। बुबानो जोबगोन नामा? नेक्स्ट टाइमावथ' जाखाला बिदि। जाबावबा मा खालामनो हागोन। जाबाय दादा।